हेल' लोगोफोर, दिनै 23 नभेम्बर आरो बे 23 नभेम्बराव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बे भिडिअनि गेजेरजों फुंनि रादाब आरो बेयावहाय मोनगोन BTCनि दुंदुं हाव थासारि आरो बेजों लोगोसे साख्रिनि रादाब मोनफागोन आरो बेजों लोगोसे कारेन्ट एफेयार्स मोनगोन दिनै 22 नभेम्बरनि जानानै थांनाय जेनि दा बेखिनि आरो बेनि पिडिएफ फाइल नोंथांमोना मोनगोन कारेन्ट एफेयार्स खोन्दोनिखौ बेखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायनो हागोन आरो जेसेबांनाखि दाखौ फोरमायनो लानाय खौरांफोर दं दा बेनिबो डिसक्रिप्शनाव लिंक मोनजोबखागोन नोंथांमोननि थाखाय प्रभाइड खालामना होदों। दा फारि फारियै फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे BPFनि टिकेटजों MP जानायखाय आं MP बिबानखौ नागारदों आरो नाथाय MP नङाब्लाबो आं MPनि खामानिफोरखौ मावगोन माने बर' हारिनि थाखाय MP जानानै जायफोर खामानिखौ मावगोन बेखौ बिथांमोना गेदेमा हादोरारि आफाद BJP बे BJPनि गेदेमाफोरजों लोगो जानानैनो मावगोन होनदों MP बिबान गैयाबाबो आरो फारसेथिं जाय खौरांगिरिनि सोंनाय बादियै UPPLआ आरामसे BTC इलेक्सनाव थांनो हासिगोन बे खेबाव आरो बिथांमोननि टिमा जोबोर मोजां आं UPPLआव थानांलाया दा बेबादि बुंनानै होदों बिश्वजित दैमारि बिथाङा दा बेखौ नोंथांमोनहा नायनो हागोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 आव BJP राजखान्थि दोलोआव बर'नि सानै गेदेमा राजखान्थियारि हानजानि राजखान्थिगिरिफोर इमानुएल मोसाहारि आरो बिश्वजित दैमारि बिथांमोना अफिसियेलि दिनै हाबबाय अदेबानि रबिबाराव हाबबायानो दा बेखौबो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ सिगांनिफ्रायनो हाबनो होननानै बिथांमोना थांनाय रबिबारखालि सानैबो हाबमारबाय अफिसियेलि जयेन जामारबाय BJPआव। फारसेथिंजाय नुनो मोननाय जागोन नाम्बार 3 आव जे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि साख्ल'नाय आरो गावनि लोगोफोरनि नागारलांनायनि थाखाय दिनै रायजोफोरनि सिगाङाव सारेन्डार जानाया मोजांसै होनदों आरो बे बाथ्राखौ रबिबारखालि BJPनिनो सासे बिजाथि देबेन बर' बिथाङा बुंदों दा बेखौबो नोंथांमोना नुगोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 आव बिश्वजित दैमारि बिथांनि BJP दोलोआव हाबहैनायखौ थांखिनानै प्रमद बर' बिथाङाबो बुंदेरदों दि बिथाङा हादरारि राजखान्थि दोलोआव हाबहैनानै हारिनि खहा जानाय खामानि दामावथों होननानै बिथाङा हामलायथि बावहरदों बिश्वजित दैमारिखौ जिहेतु नेसनेलाव थांनाय लोगो लोगो बिथाङा हारिनि थाखाय बावहैनोबो हागौ एबा मावहैनो हायाबो जानो हागौ बेखौ नोजोर बोनानै बुंखादों जादों बिथाङा। बेनिफ्राय नुगोन साख्रिनि रादाबनि बेलायाव SSBनि अर्थात शास्त्र सीमा बल बेनि नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बाहाय 1522 था कनस्टेबलनि भेकेन्सि दं लास्ट डेटआ जागोन 27 डिसेम्बरसिम आरो बे 27 डिसेम्बरसिमनिया जाहैबाय बेकवार्ड एरियानि थाखाय बेखौ नोंथांमोना डिटेल्सै नायनो हागोन नैबे एडभार्टाइजमेन्टआव भेकेन्सि हिसाबै आरो मा दङ बाहाय नुनो मोननाय जागोन कनस्टेबल हिसाबै ड्राइभार दङ खालि मेलनि थाखायल' STनि थाखाय 31 था पस्ट दङ दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै गावबागाव नायबानो जाबाय बबेयाव बेसेबांसिम दङ आरो बेनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइननि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होखानाय जादों बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो हारसिङै नायना लाबानो जाबाय गोबांथार दं बेखौ खिन्थाजोबला जेरै वाटार केरियारनिनो मेल फिमेल बेनिफ्राय बारबार दङ बेनिफ्राय कुकार ओमफ्राय गार्डेनार टयलर बेनिफ्राय पेन्टार गोबां दं आरोखि बेफोरखौ नायना लादो बेनिफ्राय नुगोन नैबेयावबो स्क्रिनशट खालामना लानो हानाय जागोन इलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरखौबो दा बेयावहाय मेट्रिकुलेसन नङाबा बेनिफ्राय बांसिनबाबो जागोन नों बेनिफ्राय ड्राइभारनि थाखाय ड्राइभिं लाइसेन्स बेफोर मोनफा मोनफा गावबागावनि दं बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै नायनो हागोन आरो नङाबा बेनि डिटेल्सखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेजों थांनानै नायबानो जाबाय दा हाउ टु एप्लाइआवबो बेनो आरो गावसोरनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन जेरै www.ssbrectt.gov.in बेयाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो नङाबा लिंक दं डिसक्रिपसनाव बेजों थांनानै डाइरेक्टलि खालामबानो जाबाय। बेनिफ्राय फैदो कारेन्ट एफेयार्स हिसाबै बाहाय दङ कुइसन टाइप होनाय जादों नोंथांमोननि थाखाय दा फार्स्टआव नुगोन नेम दा विनार अफ 2020 बुकार प्राइज फर फिक्सन सेक्सनाव बुकार प्राइजखौ वर्ल्डनि बुकार जिहेतु मोनसे गेदेरथार बिजाबनि सायाव होनाय बान्था दा बेखौ 2020नि थाखाय सोर मोननो हाखो होनदों बे जाहैबाय डगलास स्टार्ट बिथाङा मोनदों आरो बिथाङा जाहैबाय स्कटलेण्ड हादरनि आरो बिथाङा मोनदों नभेल मोनसे सल'मा लिरनायाव सल'मानि मुङा जादों सागि बेन बे बिजाबनि मुङाव एबा बे बिजाबनि सायाव बुकार प्राइजखौ मोननो हानाय जादों 2020नि थाखाय स्कटलेण्डनि राइटार डगलास स्टुआर्ट बिथाङा। नाम्बार 2 हिसाबै दङ
बे जाहैबाय मुलुगनि फिसारिस डे वर्ल्ड फिसारिस डेखौ माब्ला फालिनाय जायो होनदों बे जाबाय 21 नभेम्बराव फालिनाय जायो। बेनिफ्राय बेनि जेनाखि देग्लायनि 2020 मायथाइनि थीम बे जाहैबाय ससियेल रेसपन्सिबिलिटि इन द फिसारिस भेलु चेइन बेखिनि। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव मास्टारकार्ड हैज पार्टनार विथ which body of loans the project किराना टू सापर्ट वमेन एन्टारप्रेनारशिप। माने वमेन एन्टारप्रेनारशिपखौ बांहोनो थाखाय मास्टारकार्डआ सोरजों पार्टनार जागोन होनदों बे जाहैबाय नोंथांमोना नुदों USAID अर्थात इउनाइटेड स्टेट्स एजेन्सि फर इन्टारनेशनेल डेभेलपमेन्ट बेजों पार्टनार जादों आरो बिथांमोननि पार्टनार जानायनि टारगेटआ वमेन एन्टारप्रेनारशिपखौ बांहोनाय होदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4आव इन्डिया थाइलेण्ड कोअर्डिनेटेड पेट्रल conduct in November 2020 was which edition of the biennial event बे जाहैबाय इन्डिया आरो थाइलेण्डनि इन्डियान नेभि आरो थाइलेण्डनि रयेल थाइ नेभि बे मोननैजों मोनसे पेट्रलिं एक्सारसाइज खालामदोंमोन। दा बेनि एडिशना बेसेबां जादों होनदों बे जाहैबाय 30थि एडिशन आरो बे थांनाय 18 नभेम्बरनिफ्राय 20 नभेम्बरसिमनि गेजेराव बियो जानानै थांदोंमोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5आव वर्ल्ड टेलिभिजन डे हिसाबै माब्ला फालिनाय जायो होनदों बे जाहैबाय 21 नभेम्बरखौ फालियो आरो बेयो 1996आव दाजानाय इउनाइटेड नेशन्स वर्ल्ड टेलिभिजन फराम मुंनि मोनसे आफाद जिहेतु बेनि दाजानाय सान 21 नभेम्बर। दा बे 21 नभेम्बरखौनो फारि फारि 1996निफ्राय दिनैसिम फालिबोगासिनो दङ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6आव नेशनेल निउ बर्न उइकखौ फालिनाय जायो होनदों जोंनि भारत हादराव गोदान जोनोम जानाय गथ'साफोरनि मुङाव मोनसे उइक फोरबो खुंनाय जायो। दा बे उइकआव नुगोन नोंथांमोना निउ बर्न उइक बेखौ जाहैबाय बोसोरनि मोनफ्रोम 15 नभेम्बरनिफ्राय 21 नभेम्बर माने 15निफ्राय 21 नभेम्बरनि गेजेराव बेखौ फालिबोगासिनो दङ। नाम्बार 7 PM मोदी हैज रिसेन्टलि लन्च द फेज 2 अफ रुपे कार्ड बेखौथ' बुंगासिनो जाय रेगुलार नायै बिथांमोना नुगोन भुटान हादोराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीया रुपे फेज 2खौ लन्च खालामहैदों। दा बे भुटाननि सोमोन्दैथ' गोबाङानो मिथिखागौ कारेन्सि नगलद्रुम केपिटेल थिम्फु बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8 नभेम्बर 2020आव which of the following organization signed a loan agreement for $500 million to improve the public transport system in the national capital region माने भारतनि नेशनेल केपिटेल रिजनाव बबे अर्गेनाइजेसना साइन खालामदों होनदों गासै $500 मिलियननि बे जाहैबाय निउ डेभेलपमेन्ट बेंकआ एग्रिमेन्ट खालामदों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9 हिसाबै व्हाट इज द एभारेज ग्रोथ प्रजेक्शन गिभेन बाय अक्सफोर्ड इकनमिक्स फर इन्डियान ओभार 2022 टू 2025 दा बे जाहैबाय 4.5% ग्रोथनि थाखाय बेखौ होनाय जादों। दा बेनिफ्राय नुगोन लास्ट नाम्बार एबा 10 नाम्बार हिसाबै which of the following police station was awarded ISO ओमफ्राय 9001/2015 सर्टिफिकेशन फर क्वालिटी मेनेजमेन्ट सिस्टेम बे जाहैबाय बबे सिटिया मोननो हानाय पुलिस स्टेसना मोननो हानाय जादों बे जाहैबाय नर्थ पुलिस स्टेसन कहिमा आरो कहिमाया जाहैबाय नोंथांमोना नुगोन नागालेण्डनि बे नागालेण्डनि राजथावनि कहिमा आरो बे कहिमानिनो नर्थ पुलिस स्टेसना बेखौ मोननो हानाय जादों होनदों मा मोनदों ISO 9001/2015 सर्टिफिकेशन बे मानि थाखाय मोनदों होनदों आरो बे जाहैबाय क्वालिटी मेनेजमेन्ट सिस्टेमनि थाखाय मोननाय जादों। दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।